नोंथांखौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ हान्जानिफ्राय गिबि फेज सा 20 बिजाथिनि मुंखौ मैया फोसावबाय। नोंथाङा एक्जिस्टिं एमसिएलए हिसाबै नोंथाङा मोनगोना सियरखामोन, अब्लाबो मैया फोसावदेरनाय नामा फर्मेलि लिस्ट जाबाय। गोसोआव माबायदि मोनखो? गिबि खुलुमग्रोबाय। गिबियाव आङो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोनि गाहाय बिथांखौ आं गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन। मानो होनोबा मानगोनां बिथाङा आंनो जे दतमा समस्तिनि बिजाथि हिसाबै फिन खेबसेबाव गनायथि होबावबाय, बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांनो आङो धन्यबाद जासिदों। आरो फैबाय थागोन समाव निस्सय बिथांमोननि बा बिपिएफ राजनिथि दोलोनि मुरब्बि बिथांमोननि आं सहाय सुजुगिता मोनगोन होननानै आं कामना खालामदों। आरो बे ओनसोलनि दतमा समस्ति हिसाबै आङो बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि अनसायनायखौ मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो जोङो थांनाय 2005निफ्रायनो जेरैबायदि जोंनि दतमा समस्तियाव बिभिन्न जाति धर्मावलम्बीनिफ्राय जोङो अनसायनायखौ मोनबोबाय थाखादों। ओंखायनो जों गोरायै बुंनो हायो दतमा समस्ति हिसाबै फिन खेबसेबाव बिपिएफ राजनिथि दोलोखौ बे ओनसोलनि रायजो राजाया निस्सय देरहासार खालामनायाव मदद होगोन। आरो बेवहाय आङो बिजाथि हिसाबै देरहासार जागोन, आं बेखौ 100% रोखा होननानै आं बुंनो लुगैयो। दिनै जों नुनो मोन्दों फुंबिलि समनिफ्राय नोंथांखौ बिजाथि महरै मोनफिननो हानायाव हानजानि अनगायैबो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोराबो बरायफैदों। थारैनो माबायदि फिलिं? दा गोसोआव बिराद रंजानायबो मोन्दों। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजानि जे माखासे दायबद्धताखौ आंनि खर'आव बा आंनि रेसपन्सिबोलाव आं रुजुननानै लानांसिगोन। बा आं बे ओनसोलखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो सामाजिक अर्थनीति राजनिथि भाबै बे ओनसोलखौ सचेतन खालामनांगौआ, जों गोजौआव लांनांगौबा बाहाय बिराद गिदिर बिबान दं होननानै आं सानो। आं आसा खालामदों गिलिर बिबानबाबो बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बे बिपिएफ हान्जायाव जयनिं जाफैबाय थानायखौ नुनो मोन्दों। दिनैबो माखासे जयनिं जादों। थ' जोङो बे जोंनि दतमा समस्तिनिल' बाथ्रा नङा, समस्त बिटिसि 40टा समस्तियावनो दिनैहाय प्रमद बर' बिथां दैदेननाय जे इउपिपिएल राजनिथिनि दोलोनि सरकार, बिथांमोना बे ओनसोलनि जेबो मोजां खामानि मावनानै होनो हायाखै। दिनैहाय एग्जाम्पल हिसाबै दाख्लै जालांनाय जे एसेम्बलि, बे एसेम्बलियाव CSBनि दारै साबेसे साख्रि होनाय जाखो होननानै जोंनि सासे एमसिएलए लोगो बिथाङा सोंथि लाखिदोंमोन। बे सोंथि लाखिनायाव बिथांमोननिफ्राय एन्सारखौ बा रिप्लाइखौ जों मोन्दों। दासिम सासेबो मानसिनो टारगेट फरगेट जों साख्रि होनाय जायाखै। साख्रि होनो लादों दासो गोदानै दाख्लै इन्टारभिउ जों फाथिखांबाय। दासिम सासेबो मानसिनो साख्रि होनाय जायाखै। आरो लोगोसे जे बिटिआर 2020नि 27 जानुवारियाव जे सुक्ति जालांनाय, बे सुक्ति जालांनायाव जे 1500 कोटि पेकेजनि जे होनायनि जे खोथा दंमोन, बेखौबो दिनैसिम फैयै सरकारा 5 बोसोर बाबेनलांनायनि उनावबो बिथांमोना दिनैसिम 15 कौटियाव 15 थाखाबो बिथांमोना बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि खामानि बा हाबाफारि बिथांमोना लानो हायाखै। ओंखायनो जानो हागौ बे ओनसोलनि जोंनि बिटिसि बासि रायजो राजाफ्रा फिन खेबसेबाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सरकारखौ लाबोफिननो जानजि खाफ्रादों। जायनि थाखाय दिनै लोब बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोनि फारसे फैनानै जोंखौ सहाय खालामनानै फिन खेबसेबाव सरकाराव लाबोनो बिथांमोनाबो थिरांथा लादों होननानै जों आसा खालामनो हायो। जोबथा मोनसे कुइसन, फैगौ बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा सोरजों कन्टेस्ट जागोन आरो बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै सानो? दा आं नुनायाव बेवहाय जोङो जातीय दल संगठनजों बा जातिखौ सेतना लाबोनाय लाबोग्रा मोनसे जायगा हिसाबै बे दतमा समस्तियाव गोबां एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन दङ, साहित्य सभानि गोबां दैदेनगिरि बिथांमोन दं। बेवहाय जोङो नुनायाव सोरबा मानसिफ्रा दस्रा बुजियोबाबो बेवहाय जोङो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जोङो कन्टेस्टआ जागोन। कन्टेस्टआ जायोबाबो जों बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै बेवहाय प्रमद बर' दैदेननाय बिथांनि जे सरकार, बेखौ नटसाट खालामखागोन। बे 100% जों बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै दतमा समस्तियाव जों 2,500 3 हाजार भट बांसिन लानानै जों बेवहाय देरहानो हागोना एकदम रोखा 100% आरोखि।